गिबियावनो साफ्रोम नायगिरिफोरनिसिम निमाहा बिग्रोनाय थाबाय। जायफ्रा मैया आंनि भिडिअखौ नायबाय, लाइक खालामबाय, कमेन्ट खालामबाय, साफ्रोमखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय हामबाय होनो। नायगिरिफोर, आङो दिनै आंनि उरला चेनेलनि फेमिलि साफ्रोमनियाव निमाहा बियो, जायफोरा आंनि भिडिअखौ नायनानै आंनि भिडिअनि गोरोन्थि जानायफोरखौ हमदांनो हादों। थारैनो नंगौ, आंनि भिडिअ जे मैया आं आपल'ड होनाय मोनसे भिडिअमोन, बेयाव गोबां गोरोन्थि जादों। बेनिखायनो आं दिनै साफ्रोमनिसिम निमाहा बियो। मानो होनोब्ला गोबाव दिन जाबायमोन नालाय भिडिअ बनायैया, भिडिअ होयैया। दा गोबां नायगिरिफोराबो बुंहरदों बे भिडिअखौ बावगारबायानोमोन होननानै। नंगौ, गोबाव जानायखाय नायगिरिफ्राबो बावगारबायमोन आरो आंबो गोबाव जानायलाय माखासे सोलिबाय थानाय काहानिफोरखौ आंबो बावगारनो हमदोंमोन। थारैनो गोबां गोरोन्थि जादों, जेराव दैजिनि फिसाजोआसो जोनोम जादोंमोन जेब्ला बे भिडिअ जोबथा दिनाव, आरो बै दैजिनि फिसाजोखौ आं गुबुन होनो नालागि आङो दैजिखौनो होफ्लांबाय। आरो जि नुनो मोन्दों भिडिअआव सासे सिख्लाखौ बबि, थारैनो बियो दैजि, नाथाय दैजिया जाबाय जोमैनि फिसाजो। आरो बे बबि जानो गोनाङानो जाबाय जोमैनि फिसाजोनि फिसाजोआसो जानो गोनांमोन। नाथाय बेयाव गोबां गुलाय गुजाय जानायलाय दैजियानो बबि जानानै थाबाय। जे खनसे गोरोन्थि जाबाय आरो दिनैनिफ्राय आरो माब्लाबाबो बेबायदि गोरोन्थि जानाय नंला। अन्नानै आंखौ निमाहा होदो। फैदो बिदिब्ला जोङो गुलाय गुजाय गोनो गोथो जाबाय थानायखौ जोङो दिनै रैखा खालामनानै लाबाय। बिदिबा फैदो जोङो दिनैनिफ्राय भिडिअखौ नायलांनोसै। आरो जुदि सोरबा आंनि चेनेलाव दिनै गोदानब्ला, सेथिब्ला, अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला आरो जेब्लायबो बेबायदिनो लाइक कमेन्ट खालामनानै आंखौ अनसायहर। बेबायदिनो आंखौ जेब्लायबो थुलुंगा होगोन होननानै आं फोथायो। फैदो बिदिब्ला दिनैनि भिडिअखौबो जागायजेननोसै। बिदिब्ला थौदो नायदोनि। औ दे, नों आबौ जाफुंखौ स्कुलाव दोननानै नों ओंखारबोबानो जाबाय। दे होमबालाय दोननोसै आङो। नै माथो आया ददे, खोथा गैया बाथ्रा गैया सिरि सिरि जिरायनानै दंफैयो नोङो। आजिखालि मालाय थाखा फैसा बेगसे बेगसे थासै नालाय फैसाफोरा, लोगोफोरखौलाय बहा मोनथिबावनो। दहायनो फैनानै जिरायनानै दंफैयो आङो। खम गाबज्रिबायदों, सोर माथो होदों? बिदि नङाहाय मा ददे, जों बहाबा बेरायहैनो नागिरदों। फिसाजोखौबो लिंहरदों आङो हाखु दाखुनो, बिथिं खारदाव खारसिनो। नोंबा माला माथो होदों, खनबेसे सोंदों, आं मा मिथिगौ दे। हाबाब एफादि बुंथारबाय आरो नोङो। नोंसोर बेरायहैनो नागिरदों? बबेयाव आरो सोर सोर? न'खरनि गोजाल'। आरो बबेयाव थांगोन आं बेखौबो खोन्थानो हाया। आं खालि थांफाग्राल'। जोमै मोनासो बबेयाव लाङोथाय। नोंबो थांगोन नामा? नोंसोरना जुदि गारि थोयोबालाय थांजागोन। थोगोन दे, मानो थोआ जानो, मिलायलायनानै थांगोन आरो। नाथाय दे बालिया नोंसानि बिखुनजोखौसो गियोहाय। नों दा थांफानानै नोंनि बिखुनजोआ जोंखौसो लांफालायबाय होननानै दाय हमबालाय। बिसोर दैखर सिंनि एम्बुसो, बिसोर दैखर सिंनि दैयाव थाबाय थाब्ला आंबो बिसोरजों थाफाबाय थागोन नामा? जेखि बुङा बुंबाय था, थांफागोन आङो। आरो जुदि आंखौ जेबो बुंनो हायैनि नोंसोरखौ माबा मोनसे बुङोब्लाथाय नोंसोर जेबो बुंनो नाङा, आंनोल' खोन्था, आं दं बिखौ। आब' सोरांस्रि ओंखारनाया जाबायबालाय थौदो थांनोसै। ओमफ्राय बोरोथो इसाया फैगोन होननाया, फैमारगोना फैमारानो? इसायाबो थांगोन, गावसानि लामायावनो ओंखारनानै थागोन, बियो जोंखौ थांनोल' होदों। ओमफ्राय नै ददेयाबो थांगोननो। ददेयाबो थांगोन? बिदिब्लाथ' बांसिनसो मोजां जाबाय। ज' ज'नि बेरायहैनांगौ जाहा। बा बहाबा थांनो नागिरदों नामाब्ला? ज' लोगो लालायलायदों माथो। आं दहायनो खोन्थानायालाय बेरायनो थांनो होननाया। थौदो ओंखारदो। फाग्लासो थांफाग्लै नोंसोरजों थांफानाय माने नोंसोरनि बेग हमनाय, थफ्ला थफ्लि हमनाय, थोगोनसो। नांगौबा हारसिंनो बिनदास बेरायबाय थागोन। थै थांला नोंसोरजों। थां नोंसोर गावबागाव थां, आंखौ लिंनो नाङा, आंहा बेरायहैनोसै। नुबायना, बिनिया साननायानो असदाखासो। हा मालाथो नोंखौलाय बेग हमहोलायखो, थफ्ला थफ्लि हमहोलायखो? ज' बेरायनो थांनो नागिरदों, माब्लाबाबो ज' बेराया बेयो जोंजोंहाय, हारसिं। थां नोङो, ओंखाम ओंख्रिबो संफैखाया जों दा फैनानै, बहा जाबोयो जाबो, जोंहा होजोंनो जाबोगोन। औहाय बेवाइफोर, जोंजों थांफायाबाथाय दाहराव ओंखामबो संनानै होआ, बहा जाहोयो जाहै, सोर हिन्जावनाव संनानै जाहोयो जाहैबानो जाबाय। दा हले जों बेरायना फैनानै मेंफैबा जोंखौ ओंखाम सं होननानै दा बुंखा, जों हले संखाया, बहा जायो जानानै फै, संनो होबाथाय दिगदारसो दङहाय। थौ थांफाया मानसिफोरखौ बारा पात्ता लाजाया, दाहराव ओंखाम ओंख्रि संना होखाया जोंहा, बहा जाहैयो जाहोथों, जोंहा थांनोसै। दे ददे, थाङानो मालाय देरहाया। आया, बे अलंबारालाय मा जाखो? अलंबार, अलंबार, थांगोन होननायालाय मा जाखो बेलाय ओंखारबोनोबो रोंला। अलंबारहाय, हिनजावफोरबायदि माथो एफा देलायबाय थाखो, ओंखारबो गोख्रै। जोमै, बेरायहैनायखौसो देरसिन सानबाय नोङो। बोरोथो दैजि आरो रानिया, बोरोथो दैजिखौ आरो रानिखौ मानो लिङाखै? बिसोरबो थांनो लुबैयोना? थांनोलाय लिंदोंमोन आं दैजिखौ, नाथाय दैजिया फिसाजोनि थाखायनो थांला बियो। फिसाजो बबि मोननानै गोबां सिन्था बे गथ'आ। बे थाङैखौलाय आरो माथो लिंबाय थानो, बेनिखायनो थाथों होननानै बुंबाय आङो। आरो नोंलाय फैद' थांनोसै।
थांनो होननायालाय बेरायहैनो होननाया फैद' नों दैजिखौ लिंमारदों ना नों लिंनायाव दैजिया थाङा होनमारदोंथ' थाङा होनोबाथ' जेबो नङा दा बेरायना फैखांनानै सोंगोन आं जुदि खबर होआखै लिङाखै होनोबा मोनगोन नोङो दे दा बेरायना फैखांनानै सोंनानै बुयोना रायो उननि खोथा बियो फैद' गोख्रै आइ नों बेयाव मोखां दरसि जानानै मानो जिरायफैबाय थादों आंथ' नोंखौ गासै न'आवबो नागिरदों आरोथ' दिनै नोंनि आबैमोना मालाय गोजान जायगायाव बेरायनो थाङोनो फै आबैमोन थांनायखौ नायनो आइ फैदो हारे जारौ नों मानो गाबखो ना नोंखौ सोरबाफोर रायदों ना बुदों नों मानो गाबदों आइ अबयसे आंबो ना माबा माबि सोंफ्लांगासिनो सोरबाफोर रायदों होननानै सोंब्लाबो बेलाय बहा खोन्थानो हायो आंनो मानो एथ' लाखौ हायै दुखु होखो आंनि फिसाजोआ दिनै रायलायनो रोङोमोनब्ला दाउ मैना बायदि बेसेबां रायलायबायगौमोन नाथाय आंनि फिसाया मानो रायलायनो रोङा दिनै मोखां दरसि दरसि जानानै हारसिं जिरायबाय बायदों मा जादों रायलायनो रोङोमोनबा हयथ' आंनो खोन्थागौमोन आंनि फिसाया दिनै बे गथ'आ जुदि बाबा होननानै सोरखौबा गाबज्रिनो मोनोमोनब्ला बिफानि अननाय मोनोमोनब्ला हयथ' दिनै बे गथ'आ बेबायदि रायलायनो रोङालासिनो थानाय नङामोन दिनै दे आंनि गथ'आ रायलायनो रोङा आं सोरनो खोन्थानो रियाद नोंहा जुदि आंखौ लानानै गोजोननायानो गैयामोनब्ला नों मानो बे गथ'खौ आंनो होलांखो एथ' गिदिर साजा जाय गथ'खौ जोनोम होनानै अरायसमनि थैस' थांस'नि थाखाय सिमां नुदोंमोन नाथाय दिनै बे गथ'आ बबेसो जाबाय आंबो ना गथ'आ माबा मोनसे दुखु जानानै दंखायो आरो दा बिनि सिगाङावनो बायदि बायदि बुंनानै आंबो दुखु खालामबाय थायोब्ला बे बारा दुखु जागोन आंनि फिसाजोआ नोंगौ रायलायनोल'सो रोङा नाथाय बियो गासैखौबो बुजियो आइ सना जानांगौ नोङो नोंनि दादा जाफुंखौ नागिरदों ना दादा जाफुङा स्कुल थांदों स्कुलनिफ्राय फैबासो दा बे नोंजों गेलेनो हागोन नों दादा जाफुंखौनो नागिरनानै गाबखादों आरो बे मिथिखागौ आङो ओइ मादै जोंहानि आइया बेयाव फैदों नामा मादै जाफुं नों फैबाय मोजाङानो जाबाय दे मादै आं फैनायखाय मोजां जाबाय मा जानानै दङ नुवाखै नोंना बिनानावा नोंखौनो नागिरनानै दङमोनदां आरो हनै थेम्फालिया दासो मिनिलायबाय मा जाखोथाय बे मानसिया नों गैयाब्लानो माबा खना खना जिरायनानै गाबबाय बायग्रासो जाबाय गथ'आनो हारसिं थानो बायो बियो बिनो गेलेनो मानसि नांगौ नों फैब्लाल' मिनियो नों गैयाब्लाथाय बियो दरसि दरसि जाबाय थायो रायलायनो रोंनायमोनब्लालाय न'खरनि गासैजोंबो रायलायबायनानै थाबाय बायगौमोन दा रायलायनो रोङा न'खरनि रावबो मानसियानो रायलायदेरा बिजों रायलायनो रोंबासो रायलायदेरगोन दा रायलायनोनो रोङा नालाय सोर रायलायगोन बिजों हारसिं थायो गोसोफ्रा बानाय मोनो बे बेनिखायनो खना खना थानानै गाबबाय बायो दा नों फैनायखायसो हनै मिनिलायबाय जेखा गथ'आनो मादै आं आइखौसो सोंदोंमोन आइया दं नामा नोंसानाव फैदों नामा आइया नोंनि आइमोनालाय माथो बेरायनो थांदों नोंनो खोन्थायाखै मालाय बहाबा पिकनिक जानो थाङोनो आइया पिकनिक जानो थाङो माथो आंनो खोन्थायाखैनो बा आंनो खोन्थायालासे आंखौ स्कुलाव दोनहैनानै सिरि सिरि थांबाय आरोना बियो फैथोल' बिखौ फैथोल' ना फैबासो मोनगोन बियो साला आं एफा गोबावनिफ्रायनो पिकनिक जानो थांनो होननानै लिंबाय बायदों आंनि लिंनायखौबो खोनासङाखै बियो दा आंखौ गारनानै सिरि सिरि थांदों फैथोल' ना बियो साला बेखौ दिनै मा खालामखागोन आं जाफुं मानथो रागा जोंदों दा नों फरायबाय थादों नालाय दा फरिखायाबो खाथि जाबोबाय नोंनो खोन्थानायबा नों थांफानो नागिरगोन नालाय नोंहा फरायनाया खहा जागोन फरिखा खाथि जाबोबाय बिनिखायनो नोंनो खोन्थायाखै थांबाय आरो बिसोरो मालाय बेरायनो फरिखाखौ होग्रो फरिखा जोबखांबा लांगोन नङा नोंखौबो नोंनि आइया बेरायनो मानथो रागा जोंनो नाङा रागा जोंदों आंबो थांगौमोन ना बे सानसेयालाय मा जानो आंखौ गारखोमाना थांदों आरोना बियो फैथोल' ना बेखौ दिनै आंखौ गारलांखोमानायनि बान्थाखौ मोनगोनथ' बियो दा हराव जाफुं आंनि मोखांखौ नायलाय आंनि मेगनाव नाय मानो मादै जाफुं नोंनि आइखौ नों रायनो नाङा नोंनि आइखौ नों जेबो बुंनो नाङा नोंखौ मोननो थाखाय नोंनि आइया थैस' थांस' बेसे दुखु सहायनांदों नोंनि आफा रोनजों मा खालामजादोंमोन मा खालामजायाखै नोंखौ मोननो थाखाय दाथ' बेफोरखौ बुंबाय थाबाबो लाब गैया जाना थांखांबाय आरोथ' नों बेफोरखौ नुवाखैबो नों जेबो मिथिनायबो नङा बेफोरखौ एक्सुवेलि आं बुंनो नाङामोन थेवबो बुंनो गोनां जानानै फैयो
गावनि जिउखौ बावनायजों समान दै बारहुंखानि गेजेराव सौसिनानै नोंनि आइ इसाया नोंखौ मोनदों आरो नोंथ' देरनानै नुबोखादोंना नोंखौ लानानै नोंनि आइया नोंनि बाबाजों बेसेबां मा खालामजादोंमोन थेवबो नोंनि आइया नोंखौ नागाराखै नोंनि आफा थैनानै थांबाय नोंनि आफा थैनानै थांखांनायनि उनावबो दिनै नोंनि आइया नोंखौ अननानै नोंनि फिउचारखौ नोंनि इयुनखौ नायनानै नोंनि थाखाय सिन्ता खालामनानै दिनै नोंनि आइया एकथ' सिख्लायैनो दङ थेवबो बियो हाबा जाफिनाखै हाबा जानो होमब्ला नोंनि आइया हाफिनोमोन नोंखौ नागारनानै नाथाय नोंनि आइया नोंनि सायाव अननाय दङखायनो नोंनि फिउचारखौ साननानै नोंनि इयुनखौ साननानै नोंनि आइया रान्दि जानानै दाबो दङ हाबा जाफिनाखै नोंनि थाखाय नोंनि आफा गैयालासेनो नोंखौ बेसेबां खस्थ' दिनैसिम नोंखौ आंखाल गैयाजासे जाहोदों गानहोदों फोरोंबोदों अब्ला नों दिनै बेबायदि बिमाखौ मानो दुखु होनो सानदों नों रायनाय माने नों बुंनाय माने नोंनि आइनि गोसो गोरबोखौ नों सोखावनाय बिनिखायनो नोङो नोंनि आइखौ जेबो दाबुं नोंनि मोजांनि थाखाय नोंनि आइया नोंनो खोन्थायालासे बिसोरो बेरायनो थांदों सम दङ बेरायहैगोन जागोन दे मादै आं आइखौ फैब्लाबो जेबो बुंला दे मादै बिदिब्ला आं दासो स्कुलनिफ्राय फैदों आं ओंखाम जानानै दसे आंबो बेरायहैनोसै जाफुं हनै नोंनि बिनानाव जारौआ नोंजों गेलेनो थांफायोनो लानानै थांफा मादै आंनि एथ' उन्दै बियो आं सेंग्रा स्र' सेंग्राफोरजों थाबायगोन बेरायगोन बे हारसिं सिख्लाफोर बोरैबा नाङोना लांफानो आरो बे रायलायनो रोङा माखासे आंनिबो गाज्रि लोगोफोर दङ बिसोर गाज्रि लोगोफोरा बायदि बायदि सोंलु सोंला खालामनानै मिनिबाय थायो बेखौ जेब्ला सोंलु सोंला खालामनानै मिनियो रायलायनो रोङैखौ नुनानै आंबो लाजिनाय मोनोना दुखु मोनो मादैलै मेरला हिन्जावसा गथ'फोर दङथ' बेजों समान समान बिसोरजों गेलेनो थोनहर आं लांफायालै आं बायो बे रायलायनोनो रोङाबा जाफुं नों दिनै बिनानाव बबिखौ लोगोफोरा मिनियो होननानै दिनै नोंबो मिनिलांबाय रावबो लोगोफ्रानो बेखौ गेलेनो लाफाया नोंजोंल'सो गेलेयोमोन बियो दिनै नोंबो लांफानो बाबाय आंनि फिसाजोआ दा सोरजों गेलेबावनांगौ आंनि फिसाजोआ दा सोरजों गेलेबावनांगौ आइ नोंनि आदाया नोंखौ गेलेनो लांफायानो दिनै नों थांनो नांला दे न'आवनो थादो थौ टिभि लागायनानै हैनो नों टिभिखौनो नायबाय थादो दुखु जानाङा आइ नोंनि थाखाय नोंनि बिमाया नोंनि रावखौ देरहोनो थाखाय नाजागोन नोंखौ आं सानसे रायलायहोथारगोन आं नोंनि थाखाय सासे डक्टर मोजां नागिरगोन जाय डक्टरा नोंनि माथोखौ देरहोनो हागोन नोंखौ रायलायहोनो हागोन दिनै नोंनि बे दुखुखौ आं सानसे सुखु खालामथारगोन आलो गोजोन सुखु खालामथारगोन नों दुखु दाजा नोंनि आदायाबो नोंखौ बेरायनो लांफालानो दिजे नोंसोरबो थाङासै बेरायनो नोंसोर थांफायासै ओहो आयं थाङासै बोथोराबो थान्दा नालाय बेनिखायनो थाङासै आयं आं बे फिसाजो रानिनि थाखाय जोबोर गाबनो गोनां जाबाय आंनि फिसाजोआ माब्ला रायलायनो हाबावगोन नों डक्टर नागिरगोन होननाया बहाबा बेफोरबायदि रायलायनो रोङै गथ'फोरखौ रायलायहोनो हाग्रा डक्टर दं होननाया नों खबर लाबावदो ना आयं थाबनो आंनि फिसाजोआ थाबनो रायलायनो रोंथोंसै बे फिसाजोखौ लानानै जादों लोंदोंब्लाबो गोजोननायानो गैया जाबाय आंनि र' दिजि बै मिजिं बिमाया बे मानसिखौ मोजां सिनायोनो जाय मानसिया माथो रायलायहोनो हाग्रा डक्टर बे मानसिखौ बियो मोजाङैनो सिनायोनो र' आं दिनै मिजिं बिमाजों रायलायगोन बिदिब्ला नोंसोर थाथ'दो आंसो गामिथिं बेरायहैनो जागोन दे आयं थौ आइ सना न'आव थौदो